एसेबां मिनिनो मा नुखो मबाइलावलाय? नोमनाय चार्ज गोनां फट' हरलायबायहाय। आथाङालाय मा हराखै? नै नायलाय। मा जागोन बेजों? मानसिया बिदि थायो नालै। सोरनोबा दैथायहरखो दाबा फट'खौ? बिजामादै बिखुनजोनि प्रेम भाइरेल जाथोहाय। हाबाया जागारलांनायबा हामथारगौमोन। नोंखौ मोनथों होननानै जायासैहाय बियो। दामसिनि हाबा जायो आंनि मोनसे टेनसन। आरो दा बेजों एदावजाबाव। हाबाया जानायमोनब्लाबो आरो मोनसे टेनसन जाबावगौमोन। मानोना आंखौ एदावनाय बायदि साल्थिखौ माबायदि एदावबावगौमोन? हौवा जोलै मानसि साला। है मानसिया बिदि थायो नालै। जाबायसो हरबो थौबाय थां उन्दुहैदो थां। जाबायसो लोंग्रा दै नांगौ नामा? नाङा दे उन्दुहैनोसै। दे आफा होमबा। दे उन्दुहैदो। दे होमबा। थां। उन्दुनोसै गुमै? औ उन्दुनोसै। गाबोन थाब सिखारनांगौ ना। मानोहाय? फरायसालि हमहैनांगौ गाबोन। आंबो नोंजों उन्दुगोन। थै हामालै। थै माबायदि मानसिलै नोंलाय? मोजां बायदि मानसिलै आं। नाना नै बावदासो नोङो। जाबावगोन आरो नोंजों। मासिके साव खाराब खिफिथारदों बे। बे सुबा मोनसेखौनो गारनो हायाखै बे फाग्लिया। सानफ्रोमबो दिस्टार्ब। बिनि थाखायनो फैनो बायो आं बे न'खराव। र' गुमैखौ इसे सिगिनो आं। इसे सियान जाथों। र' मा सिगिगोनलाय? आइडिया। र' बिखौ नायथारगोन आं दिनै। थांनि र' आब्रा बावदाखौ सिगिनो। सोर बुदों दरखौ? सोर थलै? र' सोर? आखाइ दिखा। आयु सोर? मा नांगौ? रां, सना, रुफा जा दं बेखौनो हर। आंनियावथ' बेफोर जेबो गैयालै बाबु। मानो गैया? थगायसुला। आं आलासिसोलै बाबु। आलासि? अब्लाथ' रां दङ। रां 100 दोङो। ATM कार्डखौ हर। लाबाखैलै सार, न'आव दङ। थगायदों? गुलि हगारसै आं। नाङालै गावनालै सार। नाङा। मा दै गदों? आसुदै गदोंलै सार। मा मानसिलै नोङो? सार, बाबु। बे मा फाव जाखो? मा दिगदार होबाय थादों उन्दुनांगौ मानसिखौलाय? नायलाय आयै हासु जाजोबना लाबाय। गावआनो दखायत जाना सिगिफैना। मोरोन मारिया। बिमा मा जादों? नोंसाजोआ सिगिनायखौ नुवाखै? बे मानसि सासेखौ गोजोनै दोनलालै बियो। मा जागोन बे गथ' सासेजों? गिनाय गुमै? बिदि सिगिनालै। I'm sorry गुमै। उन्दुदो। गामसाया सोलायना लादो। गुड नाइट। मा जागोन बिजों लासिंसिं?
माबायदि मोनदों गुमै? माबायदिमोन? सिख्ला दिखांनो मोननानै सेंग्रा बायदि मोनाखै होमबा? मानो मोनलाबायनो? सेंग्रा सिख्लानि बेरथिंनाय गोसोखौ लानानै सुपार रमान्टिक जाया मानो गुमै? जायाना? मानो जाया? हगार हनै सोरबा फैदों। खोब माखौबा। गोसोआ नोंखौल' सानो आंनि मेगना नोंखौल' नुयो आंनि गोसो हास्थायो मोननो नोंखौल' सौग्राव फैयो रजे नोंल' मानोदि एसेबां हास्थायो गोसो नोंखौल' गोसो हास्थायो मोननो नोंखौल' सौग्राव फैयो रजे नोंल' मानोदि एसेबां मोजां मोनो गोसो हास्थायो मोननो नोंखौल' सौग्राव फैयो रजे नोंल' syuting nama sa? Hei, mapaling mapa. Iya. Hurley.
जिनिसा नाथारबाय नोङो सारानो आब्रालायनो माबादि एक्टिं खालामगारदों आंनि फरायसाफोरबो दंमोन बाथ्राया दा एसे लाराव जासिगोन हामदोंसो लाजिनाय गैला नोंनाव जालांनायखौलाय माथो खालामबावनो सिगांनो बै सिख्लाजों लेथा दंखायोमोनब्ला जोंहानिखौ सोंफैनाङामोन ना हाबानि सान खालार थि खालामफैनाङामोन न'खरा लाबोनो गोसो गैयामोननो हाबा खालिनो खारसनफैबायना बियो जोंहासो थाखा फैसाबो खरस जाबाय मान इज्जतबो थांबाय दे माथो खालामबावनो थाखा माखाया ओरैनो बरबाद जालांजोब्बाय बे खेबाव गिदिर लेथाया जोबनायमोनबा स्रां जागौमोनलायो बेनि बरादाव हौवायानो लिरनाय गैया खोमा हाबाया जालांमारनायमोनब्ला एदाव जानो खारग'सिगौमोनलायनो मा जाबावगोन आरो हाबा खालिनो गोसो थोनाय सिख्लाया खारसनफैबाय नङाना जोंखायसो गबाय गुबुन मोनब्ला खम गुल्ला गुल्लि फैसा बुखांजागौमोन थाखा बुखांब्ला सोर होनांगौमोन बिमा बिफायासो होनांगौमोन दायखौथ' बिमा बिफाया मावाखैना बहा थांनांगौ जालायखो नोंहालाय ओरैनो एसे बेरायना फैनो नायदों आं बिजामादैनि थाखाय एसेबां जिंगासिनाङा नोंसोरो आंबा जेबो टेनसन लायाखै हा हौवा मोना आरो दरखार गैया नोंसोरजोंनो रुजु रुमु रायजो जालांगोन आरो आंहा आंहा दुखुआ बेयावसो जे बे हाबानि मुङै ओरैनो गोबां थाखा फैसा खरस जालांबाय देमसि आइ गुमैखौ एदाव हरलायनो र' आं देमसि बे 2 रिंगायाव मानो फन हरदों ना न'आव माबाफोरसो जादों हेलौ उन्दुबाय आदा बे 2 रिंगायाव उन्दुआलासिनो थायो नामा र' बिफाङाव गाखोदोंब्ला एन्जर बोराय होद! मानसि गाहामा हरनि 2 रिंगायाव एदाव हरनो नाङालै उन्दुफुनाय समाव एसेबां लेथ्रा मानसि बे हाबाया जायासैना आंखौसो दिगदार होबाय थासिगोन बे है हैद माबायदि मानसिलै नोङो है सौदावफ्लांबायसोलै दाखालि सिगांसो सौदावबाय आरो दिनै उनथ सौदावबावबाय नोङो रोङाबा मानो सालायलै नोङो रोंनाया रोंगौलै मोनसे इन्टारेस्ट गोनां बाथ्रासो गोसोखांबोदोंमोनलां गावहा इन्टारेस्ट बाथ्रा सानबोगोन मालायखौ आरो सौदावगोन बिदिबा जायो नालाय हैद आंखौलाय सिख्ला बायदि सोमोन्दो माब्रा नोंलाय बे जोनोमाव नोंबो हले आंखौ बुथारथारगोनलै सौदावनानै मिनिबा जागोन नामा बाथ्रा खोन्थाबा नोंबो मिनियाबा थानो हानाय नङालै हाया मानोबा जोंहा सासे सिख्ला बिबोनां दं मुङा देमसि फाग्लिथार मानसियानो आंखौ एदावबाय थायो एदावदो मोजांसो नै बे फट'खौ नायलाय मा बानायना हरदों नैबेथ' आं र' बेयो आंनि बिखुमजो साला जागोनलै दे गुमै जोंहा कुइस सोंनि कुइस रोङादां रोंलायै बहा मास्टार जागारदों रोंगौब्लाबो नोंनि कुइसखौ रोङा आं रोंगौ दे फिसा फिसासो सोंगोन आं गावहा दानो हाबि जाबि सोंलायगोन सोङा दे मोजां मोजांखौनो सोंगोन आं सोंनोसै होमबा दे सों 1000 लाथिख' बेसेबां लाथिख' हागौआनो माथो जोंहा गुमैया एसेल' स्मार्ट नङा दे
किल' 4 माइरंनि बेसेना 80 रां जायोब्ला दरथाम आलुनि बेसेना बेसेबां जागोन? रावबो पन्दिदा हाया बेखौ। मा हाया बेलाय? है नोंनो दाबायदियाव मोनोब्ला बिहारि नांगौना नाङा? बेनो कुइस जाबाय। देमसि साहा लोंनो फै। साहा लोंनोनो। दिनै स्कुल गैयावनो आफानो गामसाखौ होना फैया मानो? थांनोखो हागौ र'। देमसिया थांखोसो गिना थांनो बायोलां। नोंहा एदाव जानो मोननायासो हामाखै। आं थांब्रबनोबो स्कुटि गैया जाबाय। थां नों थांना फैदो थां। हाबाया जालांनायमोनब्लाबो जोबोर हामजानाय मोनगौमोनलै आं। नोंजोंसो बियारि लिरनाय दं खोमाहाय। है मा बुंलाबायनो? मानसियानो बिदि जाखाबाय। एदावना मोजां मोनग्रा। ओइ गामसाखौ होना फै मारहाय। लरेन्सि दैसा मा खालामदों? दं ओरैनो। जोंहानाव बेरायनो फैयाखै मानो? गुमैबो फैदों। ए नंगौ। र' होमबा थांगासिनो। औ दे फै। दे जागोन दे। गय जानि जोंहा गुमै। गय जानो बादोंमोनलां। बिबोनां खावनायखौनो जाया नामा? खत्त' बिगुमैफोरा बिबोनांनि गय खावनाय मोनजायैनि खाफाल बुयो। नोंहा जानोसो बाय'। गय खान्दिखौ आजावना लानानै आसियाव सेबफबनांगौहाय। है नोंनिया फानसे बाराखा। बिदि हमो नामा? हमालां। दानि दिनाव आब्रा जाबा जायाहाय गुमै। इसे सियान जा। नोंखौ दुस्ट' जाजानो लुबैयो आं। दुस्ट' जाहाय गुमै। है जायालां। नै नों बावदा। नो गया। गोथाव मोनजाथारगोन। है हगार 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 हगार। बिदि हमनांगौ। दे जा गुमै गया। आंबो बिगुमैजों मोखां नायलायलाय ज्रोम जानोसै। बेयावसो जों आइजों फोथाराव थांनाया गोबाव जागोन नामा? आं थांनोसैमोन। थांनो हागोनहाय र'। नेथ'। एसेबां आथुर नामा? नोंखौ र'। देमसि ओइ देमसि आब' बहा दं मानसियालाय? ए दैसा सफैबाय? औ। आयु खावलायावलाय मा नांजोबदों? मा नांदों? आयु मा गयजों मोदै गोजा? गयजों मोदै? औ गयजों मोदै गोजाथार माथो। लेथ्रा गुमैया गय जानाय खुगाजोंनो गय जानाय खुगा? हमख्रबनानै खुदुमदों। दाखोनासो जेन थेन खारग'दों। आयु बिदिसो। मानसियालाय बहा? खुदुमखांनानै बै न' सिङावनो दङ। गुमै ओइ गुमै लाजिनाङा दे बाहेराव फैलाय।
खुगाखौ हगारना फोजोबनो हायामोन नोङो जागोनसै गुमैजोंबो थैबाय आं थैथारबाय मा मानसिलै बियो मा मोखांजों ओंखारलांबावगोन आं मा बिबनो मोननांगौ मा बिबनो मोनखोलै आं ओइ गुमै आराम मोननाय देन्जारसोहाय माथो नोंबो नुनायावसो आब्राब्राहाय आइबो आफाबो गैयिलाय गय जानो बिफ्लानानै होबाय बेयावनो बेल्लाव बाबथाबनाय बायदि बाबथाबनाया नुनायावसो गोमजोर आब्राहाय गुमैया सिं सिं सैतान हरथाहाय सिगाङा नोंखौ मा खालामबावनोलै एसेबां गाज्रि मानसि थायो ओइ फुदुंखांना मा न' सिङाव हाबना थाबाय थाखोहाय ओंखारबो फै फुदुंबावनोबा लाजिनाय गैमारालै बिनाव दंखलखौ नानना होथ'हाय दैसा खावलायखौ सुना लानोसै आं थौ दे नारना हो दे बे समावनो ओंखारलांनांसिगोनलां नङाबा गामिनि मानसिफोरजों बिगुर बेरला होजानो बायो बेनो खाबु ओइ ना आब' गुमैया थांबाय ओइ गुमै र' थांमारबायहाय मानसिखौ फुदुंनो मोना गारा बिदि एदावो होनबा नोंबो इसे सियान जाथोंहाय सैमायालाय मा बिगिनि देखायदों दिनैनिफ्राय थैनो फैथारलाना सैमा ना सैमा लाजिनाय होननायखौनो इसोराबो हरफाथारासै खोमा जाबायसा आं फुदुङाखैलै फुदुङाखै मा जाखो जेरैबाबो माबा मोनसे जाथारबाय बियो होदो मांबार चुप एदाव मादोंसो नामा मिनिलायगासिनोसो माथो एदावा जायो बियो माबा मोनसे खालामथारदों बियो बेन्सि जौसा मा जानाय माबाफोर एदावलायबाय खोमा बिसोरो माबा हायाव आब'आ गुमैखौ फैनो रोङै मोरोन मारिया मानसिखौ फैब्ला मानो गोजोनै दोना आब्रा बब्रा बेसेरा बिदिसो होनदोंना दानो सोबाना होगोन आं नोंसोरखौ नङा आं दिनै बिसोरखौ जारिनासो फैथारनांगोन बै हुवाजोलै दाबोर मोखां गन्थं गन्थं देमसि साला एसेबां लासिं खालामनो हागौ नोङो मावजि खुगा एन्जर मेगन बेनिखायनोथ' नों हुवा मोनाखैलै नोंनि खावलायखौ र' साला मालाबा अख्ला बुना होगोन आं लाजि गैयि जिग्रोद साला रायनो हाया सानदोंमोन आंखौ मोनबायना दानिया बेरे जथानि मजाया थै माबायदि मोनदों मजाया ला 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 ला